खुंगा 22थि रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि रायदाव आफादनि मावखुलिखौ दिनै बेखेवबाय। बोसोरफ्रोमबो गरेस्वर नोगोरमायाव थानाय PWDनि आइबिनि लांगोनायाव बिरगोस्रि हारिमु आफादजों खुंजानाय खुंगा 22थि रंजालि बैसागु फोरबोखौ गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे बर'नि हारिमुखौ लाखिनानै बैसागु दाननि 3 आरो 4 एबा एप्रिल दाननि 17 आरो 18 खालाराव साननैनि हाबाफारि लानानै खुंनो थाखाय साखाफारा। थिग बेनिनो दिनै खुंगा 22थि रंजालि बैसागु फोरबोनि रायदाव आफादनि मावखुलिखौ बेखेवनाय जायो। बेखेवगिरि महरै बाहागो लायो 30 नं गरेस्वर बियाबनि MCLA पबित्र कुमार बर' बिथांजों लोगोसे बिरगोस्रि हारिमु आफादनि दिदोम आफादगिरि महिधर बर' बिथांमोनजों लोगोसे गरेस्वर नोगोरनि समाज सिबियारि आरो खुंगा 22थि रंजालि बैसागु फोरबोनि रायदाव आफादनि आफादगिरि बिथांजों लोगोसे बायदि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोना बाहागो लायो। बिरगोस्रि हारिमु आफादा माने देग्लायनि जितु गोदान बोसोरनि बैसागो फोरबोखौ खुंनो थाखाय साननैनि हाबाफारि लानानै खुंनो थाखाय थिरां लानाय जादों। दा बेयाव दिनै गिबि मावखुलि बेखेवजानाय हाबाफारि बे हाबाफारिखौ बेखेवनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे हाबाफारियाव मानगोनां दैदेनगिरि माने दिदोम आफादनि आफादगिरि महिधर बर' सार लोगोसे जोंनि बारग' हारिमु आफादनिनो आफादगिरि बिनद नार्जारिनिफ्राय हमनानै जोंनि दोलोनिनो आफादगिरि आदा प्रबिन बसुमतारी बिथांजों लोगोसे माखासे दैदेनगिरिफोरा बेयाव नुजाथिदो हिसाबै देग्लायनि फोरबो माने बैसागो फोरबोआबो गाजा गोमजा जागोन होननानै बिथांमोना आंनो फोरमायदों बानजाय आफादा। बे बानजाय आफादनि मानाव गेदेर आफादगिरि महरै मानगोनां उत्पल दैमारि आरो मावफुं आफादगिरि हिसाबै सदानन्द बसुमतारी आरो सेक्रेटारि हिसाबै मिलिनार बर' बिथांमोननि दैदेननायजोंनो साननैनि हाबाफारिया जाफुंसारगोन आरो मोनसे बिसास खालामथावना बाथ्रा बेयाव बिराद कालारफुललि जायो, गाजा गोमजा बयबो मदद होलायो। माने थांनाय बोसोरावबो मोजां रोखोमनिनो माने बैसागो फोरबोआ जाफुंसारदों आरो देग्लायबो बेबायदिनो आर्टिस्टफोर फैगोन, मेल'डिस माने मेथाइ खनगिरि बिथांमोन बेखौ माने बेखावनो मोनना जोबोद गोजोनदों आरो बेवहाय खेला दुलानिफ्राय आदि करि हमनानै बायदि बिथिंनि बादायलायनाय जागोन। गोदान मेथाइनि मोसानाय, बैसागोनि मोसानाय, खुगा मेथाइ मोसानाय आरो अन्यान्य खेला दुलानिबो बादायलायनाय जागोन होननानै मिथिनो मोनदों। गोबां बुंनो गोनां गैला, बयनिबो जिउआव सान्थि आरो गोग्गो देहा लाखिनो थाखाय आरो जिमानखिनि गोदान मिजिं सिमांफोर फैबाय थानाय गोदान बोसोरनि गेजेरजों माने जोंनि जिउ दैदेननायाव जेन गोथारै जों दैदेनलांनो हायो जिउखौ गोग्गो देहायै। बेखौनो आङो आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज बावबाय आरो साननैनि हाबाफारियाबो गाजा गोमजायै जाफुंदों होननानैबो इसोरनि सेराव आर'ज बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों। आं गिबियावनो जोंनि मिडियानि नोंथांमोनखौ साबायखर होदों आरो गोसो गोरबोनिफ्राय मोजां हामलायनाय बावहरदों। फैगोन 3 आरो 4 बैसागुहा जोंनि 22थि जा बैसागु फोरबो बिरगोस्रि हारिमु आफादनि दैदेननायाव बेखौ खुंनो आखायाव लादों आरो थांनाय बोसोरफोराव जेरैबायदि रंजा बाजायै बैसागु फोरबोखौ खुंदों, देग्लायबो बेबायदिनो रंजा बाजायै बैसागु फोरबोखौ खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों आरो गोजोनथाव बाथ्राया बेनोदि गरेस्वर हालामनि जेसेबांनाखि बर' जोंनिया मेलेमजिबि बा मावथि लोगोफोर बिथांमोना फैनानै हेफाजाब होफैदों आरो थांनाय बोसोरफोरनिख्रुइ साबसिनै मोजाङै हाबाफारिफोरखौ मावफुंलांनो हागोन होननानै आं आसा फारिदों आरो बे बैसागु फोरबो खुंनायनि गेजेरजों जोंनि हारिनि गेजेराव जानाखि खौसेथि, बे खौसेथिनि आबहावाखौ जाहाथे सोमजिहोनो हायो। लोगोसे जोङो मोनसे दाजाबथाय हारिमु सोरजिनायनि गेजेरजों बा हारिमु दिन्थिफुंनायनि गेजेरजों मोनसे बर' हारिनि जे आब्रुथि, मोजां आब्रुथिखौ जाहाथे दिन्थिनो हायो बेखौनो आङो आसा फारिदों आरो गुबुन हारिफोरनि गेजेरावबो जाहाथे जोंनि बिसोरनि जानाखि हारिमु दिन्थिफुंनायनि गेजेरजों जाहाथे मोनसे जोङो खौसेथिनि लामाखौ दिन्थिफुंनो हायो बेखौनो मिजिंथिदों आरो मोजाङै जाफुंसारगोन होननानै आसा खालामदों। बेनि थाखाय जोंनि रायजो राजाफोरा बयबो हेफाजाब होगोन होननानै आं मिजिंथिदों। थाखा फैसानि लोगोसे
जायनाखि देहायारि हेफाजाब बा मेलेमारि हेफाजाब बे गासै हेफाजाबखौ जों मोनगोन होननानै माबादों आरो गरेस्वर हालामनि जेनाखि हारिमुनि बिथिङावहा बर' हारिमुनि बिथिङाव गरेस्वर हालामा मोनसे लामा दिन्थिनो हागोन होननानैहा मोजां गोजों लामा दिन्थिनो हागोन होननानै आं मिजिंथिदों आरो दा बेखायनो बे बैसागो फोरबोआ मोजाङै मोजां जाफुंथों आं बेखौनो मिजिंथिदों आरो बयबो रायजो राजाफ्रा हेफाजाब होथों बेखौ मिजिंथिदों आरो जोंनि गुबुन गुबुन हारिनिफ्रायबो जों मदद मोनगोन होननानै आं मिजिंथिदों आरो बेखिनिखौ गोजोन्थों दिनै फैबाय थानाय बैसागोआव जानो गोनां 22थि जा बैसागु फोरबो बे फोरबोखौ फालिनो थाखाय जोङो दिनै माने मावखुलि जोङो दिनै माने बेखेवदों जोङो आरो जोङो फैबाय थानाय बे हाबाफारियाव जोङो जा जोंनि बर' हारिनि जि मोनसे आंगो हारिमु जिखिनि जायखौ जोङो कालसार होननानै बुङो बेवहाय जेसेबां आयदाफोर दं जिखिनि आयदाफोर दं बेखौ जोङो थांनाय समफोरनिख्रुइबो जोङो देग्लाय हानायमानिखौ जोङो साबसिन खालामनो थाखाय जोङो नाजागोन आरो बेनि थाखाय जोंनाव जिखिनि नांगौ रोखोमनि जिखिनि जोंनो कमिटि साब कमिटिफोर नांगौ बेखौ जोङो दाखालि थांनाय 5 मार्च खालि जोङो दानानै लानाय जादों बेवहाय जोङो रिसिपसन मेन कमिटिनि बागैबो जोंनो जिखिनि साब कमिटिफोर नांगौ जोंनो गासिबो जोङो बिथिंनि साब कमिटिखौ जोङो दानानै लानाय जाबाय आरो बेयाव नैबे फैबाय थानाय जि जोंनि 3 आरो 4 बैसागोआव जानो गोनां जोंनि बैसागो फोरबो फालिनाय बेवहाय जोङो जेसेबां हारिमु बा कालसारनि जिखिनि गुबै महरफोर बेरखांनांगौ बेखिनिखौ जोङो हानायमानिखौ जोङो बेरखांहोनो थाखाय जोङो नाजागोन आरो जोंनि नैबे बैसागु फोरबो फालिनो लानाय जि आफाद एबा रिसिपसन कमिटि होननानै जों जायखौ बुङो बेवहाय जोंनि ओनसोलनि जोंनि जेसेबां बर' दैदेनगिरिफोर दोङो आरो सामाजिक हाबाफारिफ्राव खामानि मावनाय जेसेबां जोंनि ओनसोलनि दैदेनगिरि मेलेमजिबि बिथांमोन दं बिथांमोना गोसो गुदुङै ओंखारबोदों बेवहाय खामानि मावनो थाखाय आरो जों आसा फारिदों ओंखायनो एबारनि जि जानो गोनां जोंनि जा बैसागो फोरबो बे बैसागो फोरबोआ आवगायनिख्रुइबो एसेबाबो साबसिन जागोन होननानै जोङो आसा फारिदों बेखिनियानो